खापनि ताकुताय बुकुसं जों अबाहायनो महागुरु सेवा आश्रम अरंखा बेलायखिनो हहम ददमख्लै प्रति बছर न ताबो बाय 4 बছर बिसिगुरि रमै अबाहायखिनो हहम ददमख्लै प्रति बছर न मेला खलायमानि मांफ्लिकासै फैया गबाहाय नक सालनै जे मेला मानि हायखबा अर बाबा गरियानो जे फुन बलि रख खलायमानि मांफ्लिकासै फैया गोसों ताबो गबाहायखिनो तैसा खान्दल जे आमचाइनि बर रक बाय जे फाइनै रक बाय नुखुं हुकुंनि बागै जारा हामारिनि बागै कुप्लुं तुबै फाइनै हायखबा अर सान फाइनै रकनि खक्तैनो बरनि खक्तै कगलामनि बिसिंतै जों थांलायनाय बरनि खक्तै खोनानाय ताकुन लोगोनि फाइमानि आंखा सोनामुरानि नि बुंतामो आनि बुं फाल्गुन चन्द्र देबरुमा तान बागै फाइमानि आंगो जागा मेलाव पुनतानानि फाइमानि आं माने जि खलायजाक दंमानि इनके आं ताबुक बाय 2 बছর तान खाता खलायबे 3 बছर रंनाय बेलानियाव जागा बरक बांगो मेलाव बरक बु बांगो तबो तंथगो इनके ओ जागा रुगि रंना जेखौ अनेक हामो हानि बागै जों जतन मेलाव फाइजावता बिसिबोसो फाइकेनो आं ताखलायबाय 3 बছর कानाय जे मेला खायमानि बिसिकताम खाना बिसिकताम ओंखा फाइमानि इनके नों अबो हायके नों फाइमानि बिसिंतै लुकरमनायनि गोसार हुंतम लुकरंनो जतन फाइजन बागै गोसारो ओ जागा फाइ मेलाव फाइगेंगा जतन खुसिंनाय आमानि बागैबो खुसिंनाय बाबा गरियाबो खुसिंनाय ओ जागा मेला त जतन फाइथं खुसिंगै हानि बागै जोंबो फाइजे जावो आं माने जि खलायजाग ओ जागावा आं माने जि खलायै जानि मकल हाइमें मानि आं ओ जागा माने जि खायखा मानसि खायमेन परे आं ओ जागा हामै थांमान परे आं साका बाबा गरियाना आं जुरि काहाम करंखौ जागा हामका हंके आं पुनताननाय 3 बছর हंके आं 2 बছর तानखा ताखलाय बेके 3 बছর सिनायता नामं मानि नि मकले आन मकला आं ताइस हाबमान ता ताइस हाबमान बागै नुगियाङै थांका हंके आं फाइ हामकत ओ जागा फाइ हामका आं आइजाम रग थांका हाइपेन इंलिया ओ जागा फाइ काइसे माने जि खायखा आबन परे के आं सुबजाका हंके हामकाता और फाइसे फल मानो ना ओ जागा फाइसे फल मानो एकदम सक्सेसफुल नै सक्सेसफुल ताक्से जरते आं मकल लगै परा का हमकान तंगै मानो बो कामी कलाय बो म तैसा खान्दाल कलाय नि बुमु आनि बुमु फाल्गुन चन्द्र देबरु खाबुनि ताकुक्तै बुकुकचं ओ बाहान्यो जतनो सागो हामिया चायां खाका रुकसुकुंखा हंके ओ बाहान्यो रो मांफ्लिक हामानिबो नुकजागै फैया तैसा खान्दल हायकबा महागुरु जे सेवा आश्रम जे ओ थायो ओ बाहायकिनो बिसिगुरै कामानि साल ओ बाहायकिनो जे अर थाय नखा सालनि रमै ओ बाहायकिनो मेला कत रंगै तंगो बाबा गरियानि मुंगै ओ बाहायकिनो अर बलिबो खायजंनि मांफ्लिक गोसों बिसिनि मांफ्लिक न बोसों फुंनाय नरक नायतंदे चाइबै नगर न्यूसनि मांफ्लिक